Hello guys, gasikoubo channel बरायबाय नै दायो जों दङ Sesa दिनै नोंथांमोननो सेसानि भिउखौ खोन्थानोसै सब नायलांबाय थादो तो बेनो जाहैबाय सेसानि भिउ नोंथांमोना नायनो हागोन समायना सोमखोर अख्रां जेरैथिंबो गोथां उदां रोमै रोमै जोमै बेबायदि समायना नायनोब्ला नोंथाङा बेरायनांगोन हाजो आरो हायेन बे मोननै खाथियाव थानाय जायगायाव नैबेनो सेसानि भिउ सेसा दैया बेनो तो जोंना नैबे जाहैबाय मिस्टार टन सनिराम बसुमतारी मिस्टार केली मिस्टार jirot so सेसानि दैया बेनो बहुत दैयालाय बहुत साफा सिङाव मा दं नों नुहुरजोबगोन जास्ट शिलंआवल' साफा दैया जोंनि गहपुराव दं साफा अन्थाइ नुहुरलायनाय दै मानो होनबा जोंथिंनि नेचारा बहुत साफा स' बेनिखायनो जोंथिंनि नर्थ इस्टनि दैफ्रा गोजों साफा हाजोनिफ्राय फैनाय दैया अन्थाइ जेराव दं बेयावनो गोजों मा दं दै सिङाव नुहुरजोबो एसे फट' खेबनो होलायनाय आंबो फट' खेबनाय दे आयथा थौदो लंपेन्टआ सिबायलाय आंना थौदोंलाय मबाइलाल' गोलैना जिबिरेमोन मबाइला केमेरानि ओमफ्राय हाजोआव मोनबाय बिथोर सफैथारबाय नायदोलाय बेबायदि समायनाखौ नायनोब्ला फैनांगोन नोंथाङा हाजोआव चाइना दा ग्रेट वाल नोंथांमोना देखायगासिनो सिगांथिंजाय मोजां नुदों दा नोंथांमोना मोजां नुदोंबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो बावनांला स' सिगां आरो देखायबावनि 360 केमेरायाव बारा गोजौ नुवा होनदों नामा नों दैनि भिउआ बै साइडआव दं र' खोन्थानि बेक केमेराजों दै बे हाजो गोजौआ बे हाजोनि गोजौआ बिदि आयो बिदि गोजौ मबाइलाव एसे गाहाय नुदों खिन्थु गोजौथार जायगाया बिराद थ' बेयाव मानसिफ्रा गोबां पिकनिक जाफैयो बिथोराव दङ दुगैग्रा जायगा दा खोन्थागोन र' स' जोंबो बेयाव एसे जाग्राफोर लाबोदों बेखौ एसे जाग्रानि बिनि उनाव थांगोन मोनसे गाज्रिया बेनो बयनिबाबो जानानै बिदि डिसफोरखौ जाहामथा गारलांलाबायो नुनो हागोन प्लास्टिक सिगां जों जेब्ला फैयोमोन अब्ला प्लास्टिक गैस्रायामोन नाथाय दा प्लास्टिक एभ्रिवेर बेनो जोंनि बयनिफ्राय गाज्रिसिन आखु जाय आखुखौ जों दासिमबो गारनो हायाखै जों बेखौ थाबैनो गारनांगोन अब्लासो जोङो स्वच्छ भारतखौ मेनटेन खालामनो हागोन सरकाराल'थ' हाया जुदि नों आंहा बेखौ साफा खालामनायाव बाहागो लायाबा बेनिखायनो जों बयबो साफा खालामनांगोन प्लास्टिक जानानै लेथ्रा जाजोबोनि थ' जों हाजोआव बयलार मासे लांफादोंमोन जों बयलार मासेखौ फार्स्टआव साफा खालामनानै जोङो बयलारखौ हांनानै जानो होननानै जों बयलारखौ बेबायदि हांबाय जोङो हाजोआव बयलारखौ बेबायदि सिस्टेमाव हांनाय जायो जोंनि स्टाइलावसो आरो बियो जेबो लांफायाखैमोन नालाय औवाखौनो दाननानै औवायाव थुनानै जोङो हांनाय जाबाय माखासे एसे खस्थ' खालामनानै थ' हांनाय बेखायनो गोजा गोजा नुदों जों ओमफ्राय जाखांनानै दसे दुगैनो थांबाय हाजोआव बेरायबाय नैबे नुहुरनायानो जाहैबाय जोंनि दुगैनाय जायगा दैया गोथौथार खाथियाव दंमोन मोनसे फिसासा वाटारफल जेराव जोङो दसे दुगैदोंमोन नायनो हागोन गोजौनिफ्राय गोलैबोनाय गाहायसिम नैबेनो दुगैग्रा बिराद बरियाखा जायगायालाय हिटमोन नोंथाङाबो थांनो हागोन दुगैनो हागोन
खिन्थु गरम बोथोराव बेस्ट दा थान्दा जाबाय नै बै उखुन्दै खुनायावबो माखासे मानसिफोर दंमोन ओमफ्रायना जोंबो नेनो हाया नालाय दुगैनो थांबाय आरो बिराद गुसु स' शिलंनि फिल फैलायलायदों उफ दैयाबो बिराद साफा नोंथाङा जिंगासिनो बहुत मोजाङै दुगैनो हागोन नायनो हागोन नोंथाङा आंनि सोरगिदिं गोथौथार दैया बिराद सासे मानसिखौ थोरोबलायो बिराद गोथौ नायनो हागोन नों लोगोफ्रा इन्जय बिनि उनाव जों एसे सेलेब्रेट खालामबाय लोगोफोरजों बिनिफ्राय मोनाबिलि जाबाय नोंथाङा मोनाबिलियाव नायदि नायनो हागोन सानसेटआव स्काइनि कालारा जाथि जायो सानसेट भिउ नोंथाङा नायदो आरो नोंथाङा जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब क्लिक द नटिफिकेशन बेल आइकन बावनाङा नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो स' बाय बाय सि इउ